बिपिएफआ मोनसे मार्का दङ बिपिएफ हिसाबै बे मार्काया जादों बिपिएफ माने असान्ति बिपिएफ माने कारापसन बिपिएफ माने सिन्डिकेट बे मार्काखौ दिनै 35 लाख बिटिसिनि जाति जनगोष्ठीया भारतीय नागरिकफ्रा हमदांनो हादों बयबो नायगिरि बिथांनिसिम साबायखर जासिबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दा बेवहाय फेरेंगा बुंनायजों जेबो लोब्बा गैया फेरेंगा बे दाउआ जेबो गियान थाया बे दाउआ आदार नागिरनानै जानो रोंगौ थिग बेबादिनो नागिर फेरेंगा जेरखम मालायनि दाउदैफोरखौ लोंबोनाय मानाय थिग बेबादिनो 5 बोसोराव खालामबोदों फेरेंगानि दिनाव लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेसेबां घटना जादों बेखौ रायजो राजाफ्रा मिथियै रावबो गैया फेरेंगाया हा होनायनि नामाव दिनै रायजोफोरखौ थगायदों बैसोमुथि दिनै माने लेन्ड मेला बानायदों रायजोफोरखौ थगायदों बिफानि हाखौ फिसालानि नाम दाख्लायनायखौनो हा होदों होननानै बुंदों जे जिनिसा हेरिडिटारि जाबोखायो बा नियम दंखायो बिफानि हाखौ फिसालाया मोनो दा बिदिनो गोबां थगायदों सिन्डिकेट बिराद लगायदों दाम्पार गंसेयाव 500,000 लानाय कालेक्सन खालामग्रा सोरनि दिनाव जादों फेरेंगानि दिनाव जादों दिनै सन्दन दंफां फानखोमानाय सोरनि दिनाव जादों फेरेंगानि दिनाव जाजोबनाय बेखौ मिथियै रावबो गैया दिनै फेरेंगानि जे खुगा बे खुगाया माने जेबो बेसेन गैया बिथाङा जे बाथ्राखौ बुंदोंमोन दा बिथाङा गावनो खालामनानै दिन्थिनो हायाखै बिथाङा बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सरकार दायोबा हाग्रामानि गारियावनो बारसोमनानै थैनो होदोंमोन बिथाङा मानो दाबो खालामनो हादिया बे देखायथों दा फेरेंगानि खोथा बिथांनि खुगा जेबो मुल्य गैया बिथांमोना होनखादोंमोन जे हाग्रामानि सरकार फैयोबा बिटिसिआव असान्ति जागोन थारमाने असान्ति खालामग्राया फेरेंगानो जागोन दा इउपिपिएल सरकारा बा मानसिफ्रा जागोन बेखौ होननाय जादोंना जायाखै दा ओंखायनो बिथाङा बिथांनि खुगानि जेसेबांनाखि बाथ्रा ओंखारदों बे माने अनला खारियाव माने आगान थायै एंखोर बारियाव संख्रि फोदलानाय आदुवानि खियाव थाम्फैयाबो बाया होननाय बाथ्रा दं बर'आव बेबादिनो बेसलेस बिथांनि बुंनायजों रायजोआबो कनभिन्स जाया बिथाङा जायनि थाखाय थांनाय बाराव मोननै समस्थियाव गेलेसेयावबो मानो मोननैयावबो जेननांखो बेनो माने फोरमान खालामो।